Sailina. Rina. Lubia kemana sih nambahnya? Kulumbai angni urun bromo channel borai lebe gasikobo nebe bibar goरलै बिलाइ गोरलै बे बिलाइ गोरलैया जाबाय सा बिलाइ आरो बे सा बिलाइखौ मा खालामा बेखौ बयबो मिथिखागौ थिग बेबायदिनो आङो नैयाव भिडिअ बानायनाया बिराद गुरुत्वपूर्ण बाथ्रा नङा खिन्थु बानायनांगौआबो मोनसे गोनांथिथार आरो मानो होनबा जोङो सा बिलाइखौ सा बागानियाफोरखौसो बांसिनखौ खानाय बा सा बागानियाफोरखौसो बागान बानायनाय बा सरकारि बागान बेफोरखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो आङो राङापारायाव फैनानै मोनसे गामि बर' गामि साफ्रोमबो बे बर' गामिनि साफ्रोमबो न'खराव माने बयनावबो दब्लायसेबाबो माने सा बिलाइ सा बागान नुनायखाय थिग बे भिडिअखौ बानायनो नागिरदों थारैनो जोंनि बर'फोरनि गामि गामि बारिफ्राव जों नुयो थालिर बागान माबा फिथाइ सामथाइनि बागान गय बागान गोबां बिबायदिनो बागान नुयो थिग बेबायदिनो सा बागाना नैबे राङापारानि हा गोदान होननो नामा बेखौ हा गोदान जायगा हा गोदानथ' नंला बे हा बोराय थ' बे जायगायाव गोबां बारि बागानफोर नुलाबायो बे बागाननि सायाव फंनैसो मिथिनो माने फंनैसो बेयाव बांसिनै मानो बागानखौ खालामनाय जायो बागाना जेरै जोङो बागानखौ नुदों खिन्थु माइ दुब्लिफोरखौ जोङो नुनो मोनाखै थिग बेखौनो एसे जोंनि बे खाग्रायाबो बर'आनो खाग्राफ्राबो बर' खिन्थु सा बिलाइ बर'आबो खायो बेखौ नैबे राङापारायावसो आं नुदों आरो खिन्थु बेलेगावथ' बागानियाफोर नुदों बागानियाफ्रासो सा बिलाइ खायो खिन्थु नैबेयाव बर'फ्रानो सब बर' गोजासोना बर' गोजासो ओरैबो बर' गोजा साब्रै बर' बेयाव सा बिलाइ खाबाय थादों नै बागानिया नामा मादैया बर'सो बर' बाजै बाजैसो जायोलिना गिदों गियाखै ओइ मानो गिनांगौ ना रायलायदो दानिया एसे रायलायला आंजों बाजै एसे रायलाय न'नि नामा बागाना न'निनोखाना बेसे बिगा दं बेयाव गासै 7 बिगा दं 7 बिगा 7 बिगा 1 हेक्टर जायो नामा 7 बिगा 1 हेक्टरानो हमदो एसेल' नांगौ आरो मथा मथि बेसे गोबाव जाखो नोंसा साहा बागाना बेसे बोसोर जाखो बेसेबां बोसोर जाखोथाय आंबो मिथिया जेनेबा आं फैनायावनो दंखायोमोन आरो फैनायावनो दंखायोमोन ना बिहामजो जाना फैयिनि सिगां बे बागाना दंखायो ओरैनो बेसे बोसोर जाखो बिहामजो जाफैनाया आङो दा 6-7 आव हाबगासिनो 6-7 बिनिबो सिगां दंखायो बै समाव खानो जाखाबायमोन नामा जाखाबाय खाखाबाय दंमोन आरो ओरैनो बे 7 बिगायाव बेथ' केजि हिसाबसो फानोना केजि हिसाब खै थाखा केजियावहाय दा मालाबा 25 थाखा थाङो हाइस्ट बेसे मोनो 30 थाखायानो बांसिन नामा 30 थाखायानो बांसिन जायोना 30 थाखायानो बांसिन जायो ओमफ्राय खम बेसे जायो खमाथ' 18 थाखा 16 थाखा 16 बेनो खम आरो बे सिजन लानानै सिजन दाम खमा जायो आरोना बेखौ बबे सिजनाव खम जायो बिलाइआ दाम खम जायो आरो अक्ट'बर नभेम्बर ना बे समाव गोबां ओंखारोना बयनाबो बागाना एभेलेबल जायो दा खम जायो दा आरो दामानो दा 25 थाखा 30 थाखा आरोना 26-27 थाखा 26-27 बेसे कुइन्टेल ओंखारो नोंसा बेयाव खनसे खागासेयाव दाथ' एसेबां माइनि गैयाना 7 बिगाखौथ' सानसेयाव खानो हाया बा खनसेयाव खानो हाया सानसेयावहाय 2-3 कुइन्टेल हायो 2-3 कुइन्टेल साबेसे बिदिनो जों दाथ' बुरजा खाबासो हायो आरो दाथ' बारा हाया साब्रैल'सो दा साब्रैजों 2 कुइन्टेल लागोन जों 2 कुइन्टेल लागोन सासेयाव 50 केजि ओमफ्राय दा खाग्राफोरनो माबायदि बिजौआबो गोलाव नालाय खाग्राफोरनो माबायदि हाजिरा सासेयाव बेसे होयो सासेयावहाय 160 थाखा 160 बागाननि बायदिनो आरो बागाननि बायदिनो एखे बागानाव बिदिनो होयो नागिर 160 बर'फ्रा बागाननिया बायदि खामानि मावो माने बागानाव 160 होयो माने 160 होनो बर'आव नैबे खै थाखा होदों हाजिरा बिथिं गिदों जेन' गियो माने केमेरायाव थांबाथाय मानसिफोरा दाना गियो बर'फ्रा गियो आरो गिनाय नङा एसे गामिनिनो बेसे होनदों हाजिराया 160 थाखा फुंनि बेसेनिफ्राय बेसेसिम दा 6:30 माबासिम खागोन
दिनै जैग' दं नालाय औ माबासिम थांगोन 10थासिम 6:30निफ्राय 10ता बे सानसेनि हाजिरा जागोन आधा बेलानि जासिगोन आधा बेला बेसे मोनगोन इसिमाव 80 थाखाल'सो मोनगोन आधा बेला मा जाहैयो मालिका जानाय लोंनाय बिदिनो साहा होयो आरो फुङाव साया गोदै संख्रि नङा गोदै गोदै मेथाइफोर होयोना होआ मेथाइबो होयो मेथाइ होयो मा मेथाइ होयो ओरैनो खाथा रस खम दामि दाम खमिसि ना ए मालिका लुबैया खोमा नोंसिना होमबा एसे खोन्थानो गिदों साहा होनाय नङा जे नै इथिं मादै दङ खानो मोजां जादों ना खानोलाय बोरै जादों दा फुदना ओमफ्राय दा बे बिलाइआ बिराद मोजां ना आरो बिनिख्रुइ साबसिन जाबावो बेनिफ्राय माबाबा साबसिन जायोना माबायावहाय सिजोनाव आरो ना सिजोनाव दाथ' एकजेक्ट सिजोनथार जाथ'वाखै नङा होमबा एसे नांबावगोन थिगानो बे बागान आरो बे ओनसोलाव बेबायदिनो गोबां बागान दं आरो बारि बागान मानो होनबा जोंहा गावनि मानसि लोगो मोनदोंथ' एसे इन्ट्रेस्टबो खालामबाय रावफोरखौ दा बिथांमोननो मालिकआ साहाखौ लाल साहा होयो मालाबा गाइखेर साहा होयो सिनि बारा होयो खम होयो थिग बेबायदिनो आरो दा बिथांमोना मोनलोंग्राफ्रा बुंखाबाय बिदि होननानै भिडिअआव नायनानै मालिकआ नायफ्लांनानै बुंनायफोरखौ रागा जोंनाङा आरो जाहाथे बे बिथांमोना हायोबा एसे साबसिन साहाफोरखौ होफैनांगौ आरो अरिजिनेल गाइखेरफोरजोंनो फुदुंनानै दा खस्थ'बो मावो नालाय मालिकखौ नागिरबाय थादों बैनो मालिकखौ लोगो मोनबाय ओरैनो मुङा मामोन आंना बाबुलाल बसुमतारी बेयाव बे साहा बागान खेथि आबाद मावनाया बेसे बोसोर जाखो ओरैनो जोंथ' 2008निफ्रायनो गायनाय 2008निफ्रायनो गोबां 15सो बोसोर जाहांबाय 23 नालाय जाबायानो आरो ओमफ्राय 15 बोसोर जाबाय आरो ओरैनो बेयाव बांसिन बागानखौ साहा बागानसो नुदों बिदि आबादफोर मावो नामा बेयाव माइ आबाद बहुत खम माइ आबादा हायानो बोरिखा जोंना ओमफ्राय बागाना बांसिन आरो साहा बागानानो गय दं ओमफ्राय सिगाङावथ' थुरि दंमोन दा थुरि गैला ओरैनो दा बागान गोजा आरो माइ गायो साहा बागान गय बिदि गायो आरो ना ओमफ्राय बे बागानजों ओरैनो लाबफोरा माबायदि जायो लाबाथ' खरसायानो बारा बागानाव खरसा बारा हाजिरा आरो मुलि दाथ' हासाराव बहुद दाम बारायबाय ओमफ्राय हाजिराफ्राबो दाम बारायबाय खरसा बारा आरो माने लाबालाय एसे थायो आरो जिखुनु थाहैयो आरो खिन्थु एसे खेथि आबादा बुरजा जानांगोन खोमा ना बुरजा जानांगौ ओरैनो सासे मानसिनाव खमैनो 20 बिगानि बारा जाबा मोजां आरो सोलिहैनो सुबिदा जायो आरो ओमफ्राय बे गय बे बागाननि सिं सिं गयबो गायनाय नुदों गय गायबा माने बिलाइआ बारा मोजां ओंखारा गय गायबा साहा बिलाइआ बारा मोजां ओंखारा माने डाबल जाया आरो ना डाबल जाया गय गायबा बे बागाना जानाय नङा जानाया जागोन थेवब्लाबो बिलाइआ नांगौ बायदि जानाय नङा ओमफ्राय दा बे आबादखौ आरो बारायलांबावनायनि हाफ्राबो सिगाङाव जोङो बुरजा लायासै माने बिदा फंबाय रानबाय बिदिनो सानैजों राननानै जि दं बेखौनो गायदों आरो नैबे गोदान गायगासिनो बे देग्लाय गोदान गायनाय ओरैनोथ' जोंनि बेथ' हा लानानै हासो जायोना हा लाना हा माने एसे बोरि हा नांगौ आरो दै थानाय जायगा जानो नाङा बागाननिया दै थाबा बिदिनो गोमो जालाङो ओरैनो बेजों मा बेस्थ दं जोंथ' बेनोसै आरो दा जेनेबा बागानाव बिदिनो मुलि सारनाय आरो हासार होनाय आरो सम सम बिदिनो बिलाइ खानायखौ रोगालाय लांलाय लाबोलाय खालामनाय बेबायदि ओरैनो बे ओनसोलाव ओरैनो बर'फ्रा बेसेसो दङ बहुतानो दङ बर'फ्रानो बांसिन गोजा बर' रायजो ओरैनो बे ओनसोलनि मानसिफ्रा बांसिनै साहा आबादखौनो मावो ना माइ आबाद मावनायबो जायगा दं साहानिया माइ दङ माइबाबो आजिखालि मैदेरानो बिदिनो उपद्रब मैदेर फैयो बे जायगाया दाबोथ' बेयो रिजार्भसोआनो दा हानि माबाफोर मोनथ'वाखै जेबो ओरैनो खामानिया सोलिबाय थादों आरो हाखौ माबा खालामनाय जुरिब खालामनाय ना मा होनो जुरिब माने मा होनो दा बेखौ जोङो माने जेबो कागज पत्र मोनाखै आरो दा बेखौ बानायनो कागज मोननो थाखाय मावगासिनो आरो दं ओरैनो मालाबा इलेक्सननि नटिस फैयो नामा बेयाव फैनायाथ' फैयाखैना होमबाथ' फैनाय नङा उनफ्रावसो मा जायो ओमफ्राय जिहेतु बिनिफ्राय राङापारा स्टेसना बेसे गोजान जायो नोंसिनिफ्राय 8 किल'मिटारसो गोजान जायो नामा 8 किल'मिटार माने साखाथि राङापारा स्टेसननि मानसि होननांगोन आरो खाथि आरो राङापारानि खाथियाव बे गामिनि नामा मामोनलाय जोंना थेङाबिल होनो गामियानो थेङाबिलखा एरियाया ना गामिया
गामि माने जोंना थेङाबिल गोलैयो एरियानो थेङाबिल बेयाव एरिया थेङाबिलनि थेङाबिल गामियाव आं दंफैयो आरो दाना बे सापात जिथु सिगां फैजेनबा जे बर'आ बेबायदि साहा बागान गायनाय मानाय खुनु माबा गैयामोन बेबहार गैयामोन खिन्थु बोरै गायनो सोलोंनांदों नामा गायनायाव जोंनियाव माखासे बिदिनो गिदिर गोलावफ्रा गायग्रोबाय ओरैजाय बै जोंनि ओरै कल'नि बागान दङ बे कल'नि बागान खाथियाव बर' मानसिफ्रानो गायग्रोदों बिसोरो 2000 सादावनो गायदों बेनि उनाव जोङो गायबाय आरो बिसोरखौ गायनायखौ नुनानै ओमफ्राय सोलोंबायना एसे एनै माबायदि गायो माबोरै दाथ' 15 बोसोर बेयाव आगान होबाय गोबां रोंबाय माने रोंजोब्बाय आरो ना 15 बोसोराव माने साहा बागानखौ माबायदि खालामो माबायदि लाब जायो एसेब्लाबोथ' मिथियो नालाय लाब लकसानखौ माबायदि हायाव जायो थारैनो बेनोमोन भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ माने साहा बागान गायनानैबो न'खर आरो जिउ खांनानै दं आरो बे हालामनि रायजोफ्रा जिमान लाब जाबाबो लाबाथ' एसे खम बेसिया थायो बहावबा लाब बबाव लकसान थेवब्लाबो लाब लकसान जाया लाबा थायो दा बेयाव माइ जाया नालाय बेजोंनो लाब फोथायनांगोन ना होमबा थिगानो गोजोननाय थाबाय